बिटिआरनि बायजोआव थानाय बर'फोरनि गामि सोसननाय BKWSनि सिमा आरो ब्याब दाफुंनाया थाबैनो मोगथाङाव महर मोनसिगोन आरो बेनि थाखाय सरकारनिफ्राय मोनसे नटिफिकेशन हरनाय जाबाय। थारैनो नंगौ, बिटिआर गोरोबथानि 3 बोसोर आबुङावनो BKWSनि सिमा ब्याब गामि दानख'नाय आरो सोसननाया दिनैसिमबो मावफुंजायाखैमोन। नाथाय दिनैनि समाव सरकारनि मोनसे नटिफिकेशना गोजोनग्लाय होदों BKWSनि रायजो राजाफोरखौ। थांनाय 21 मार्च खालि खौसेथि बर' सुबुं आफाद बर' कसारी अनसाय गाव हायुङारि खुंथाय जथायै आसामनि गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्माखौ लोगो हमनानै बिटिआरनि बायजोनि बर'फोरनि गामि सोसननाय हानि जेंना आरो ब्याब दाफुंनायनि सायाव सावरायलायनाय जादोंमोन। सावरायलायनायनिफ्राय पजिटिभ फिथाइ मोननाय बादिनो थांनाय 2 मे खालाराव आसाम सरकारनिफ्राय मोनसे नटिस फोसावनायखौ लाना खोब गोजोननाय फोरमायदों खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारिया। जायखौ लानानैनो दिनै बर' कसारी अनसाय गाव हायुङारि खुंथायनि मावखुलियाव बर' माहारियारि आफादनि दैदेनगिरिफोरखौ लानानै सावरायलायगोनखौबो मिथिनो मोननाय जादों। जों थांनाय 21 मार्च 2023 खौसेथि बर' सुबुं आफाद इउनाइटेड बड' पिपल्स अर्गेनाइजेशन आरो बर' कसारी वेलफेयार समाज काउन्सिल जुथायै मानगोनां आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारिनि न'आव जों लोगो हमो। लोगो हमनायनि गेजेरजों जोंनि बिटिआरनि बायजोनि जेब्ला बर'फोरनि समस्याफोर बेखौ लानानै सावरायनाय जायो आरो जों बे सावरायमेलाव खोब स्ट्रेस होनाय फंनैसो बाथ्रा बुंदोंमोन जे बर' कसारी वेलफेयार समाज काउन्सिलनि गामिफोरखौ सोसनजोबनानै ब्याबफोरखौ दाफुंनानै थाबनो बिसायख'थि फाथिनांगौ होननानै जोङो 1 नम्बरावनो आसामनि गिबि मन्थ्रिनिसिम दाबि दैखांदोंमोन आरो बेजों लोगोसे आसामनि जिथु सोलोंथाइनि थाखाय जोंनि बिटिआर सुक्तियाव थाफानाय 6.3 क्ल'ज एजुकेसननि सायाव जों सावरायदोंमोन आरो बेजों लोगोसे हा-हुनि जेब्ला 2006 नि जिथु फरेस्ट राइट एक्ट बे एक्टनि सायाव जों सावरायदोंमोन आरो बेजों लोगोसे जोंनि बर' कसारी वेलफेयार समाज काउन्सिलाव जोंनि जिथु रां बावजा बेखौ बारायनो थाखाय जों रायज्लायदोंमोन। दा बे सावरायनायाव आसामनि मानगोनां गिबि मन्थ्रिया खोब गोसो होनानै बुंदोंमोन जे ब्याबफोरखौ जोंनो थाबनो दाना होनानै बिसायख'थिखौ थाबनो फाथिना होगोन होननानै बुंनायाव जों बिथांनिसिम गोजोननाय फोरमायदों आरो बेबादियैनो थांनाय 2 मे 2023 जिथु नटिफिकेशन होबाय गामि सोसननाय आरो ब्याब दानायनि थाखाय, बेनि थाखाय जों आसाम सोरखारनिसिम रोजा रोजा साबायखर बावदों। जिहेतु जोङो बिटिआर सुक्तिनि आधाराव 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जिथु 3थि बर' गोजोन गोरोबथा जालांबाय, सागानगिरि हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफाद एनडिएफबिनि 2 फ्रेक्सन आरो जों खौसेथि बर' सुबुं आफाद इउनाइटेड बड' पिपल्स अर्गेनाइजेशन जथायै जि सागान होबाय, जि सुक्ति जालांबाय, बे सुक्तिनि आधाराव जों जिहेतु बर' कसारी वेलफेयार समाज काउन्सिल मोनबाय, बे काउन्सिलखौ गोख्रों महरै दाफुंनायानो जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनि थांखि आरो गामि सोसननाय आरो समष्टि आरो बिसायख'थिनि उनाव दा नांगौ बादियै फान्ड मोनगोन, जोंहा मोनसे बेयाव फोथायनाय दं आरो दाख्लैबो 21 मार्च खालि जिथु रायलायनायाव आसामनि गिबि मन्थ्रिया बुंदों जों रां बावजाखौ बारायनांगौ होननायाव बिथाङा बुंदों ग्रामीण एइडखौ बारायबा खोब बारायबा 10%, 10%नि बारायनो हायो, किन्तु जेब्लानाखि गामि सोसननाय आरो समष्टिफोरखौ दाफुंजोबनाय जागोन अब्लाना गुबुन गुबुन थाखानाय काउन्सिलजों समान बे बर' कसारी वेलफेयार समाज काउन्सिलखौबो रां बावजाखौ होनाय जागोन। जोंहा मोनसे फोथायनाय दं, जिहेतु गामि सोसननाय आरो ब्याबफोरखौ दाजोबसिगोन 20 अक्ट'नि गेजेराव, 4 अक्ट'निफ्राय जागायनानै 12 अक्ट'सिम जेब्ला क्लेम खालामनो हागोन आरो अबजेक्सनफोर माबा माबि थानाया 20 मेसिम जागोन, बिनि मादाव जाफुंजोबगोन। जों आसा फारिदों ब्याबफोर दाफुंनायनि उनाव थोजासे रां बावजा मोननायनि उनाव जोंनि बिटिआरनि बायजोनि जेब्ला बर'फोरनि समस्याफोर दङ, हानायमानिखौ जों माखासे जोंनि गुबै जेब्ला गोनांथार आयदा बेफोरखौ जों गावनो गाव सुस्रांना लानो हागोन
आरो जों बुंबोबाय थादों बे काउन्सिलनि दारै जों सोलोंथाइ आरो रांखान्थि बिथिङाव जों दावगानो हागोन सामाजिक बिथिङाव दावगानो हागोन बिसेसकै रांखान्थि बिथिङाव जों दावगानो हागोन होननानै जोंहा मोनसे फोथायनाय दं आरो जों बुंबोबाय थादों जे माहारिनि गेजेराव जिथु रांखान्थियारि बिथा दानो हायाब्ला जिथु जोंनि माहारियारि बाद बे गोजोर जाया बेनिखायनो जोंहा मोनसे आसा दं बे काउन्सिलनि सायाव बे काउन्सिलखौ लानानै जोंनि बिटिआरनि बायजोआ अथ' गोबाव गोग्लैसोनानै थानाय राजखान्थि भाबै गोग्लैसोना थानाय रांखान्थि भाबै गोग्लैसोना थानाय सोलोंथाइ भाबै गोग्लैसोना थानाय सामाजिक भाबै गोग्लैसोना थानाय बे माखासे बिटिआरनि बायजोनि बे 10 लाख बर'फ्रा बे काउन्सिलनि दारै मोनसे गेरेमसा आरो गोजोर मोनसे महर होनो हागोन हारिखौ होननानै जोंहा फोथायनाय दं गामि सोसननाय आरो बियाबखौ दाफुंनो हानायनि थाखाय आरो थाबैनो बिसायख'थिखौ फाथिनो जों डिमान्ड होबोगासिनो दं जिहेतु गिबि खेब हिसाबै गामि सोसननाय आरो बियाब दानायनि थाखाय जों मानगोनां आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ जों गोजोननाय बावदों बिथांनिसिम आरो बेजों लोगोसे जोंनि आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि मानगोनां बिश्वजित दैमारि बिथांनिसिम मान बावदों आरो बेजों लोगोसे जोंनि ट्राइबेल एफेयार्स मिनिस्टार मानगोनां डक्टर रमेश बेगु आसामनि ट्राइबेल एफेयार्स मिनिस्टार बिथांनिसिम जों गोजोननाय बावदों खौसेथि बर' सुबुं आफाद जानानै नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव दं नामा जुदि नोंथाङा देहायाव सानाय सुनायजों भुगिनांगासिनो अब्ला नोंथांनि थाखाय गोजोनथाव खौरां नोंथांनि थाखाय दं एसआइ निउर' थेरापि सेन्टार बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो सानाय सुनाय बेरामखौ फाहामथाय लानो हागोन ট্ৰিটমেণ্ট পাইছোঁ লগে লগে মোৰ মানে শৰীৰটো মানে একদম ফ্ৰী হৈ গৈছে খোজ কঢ়াত খুব অসুবিধা আছিলে চাইডটো মোৰ একেবাৰে মানে বহুত বেয়া আছিলে মানে খোজ কাঢ়িব মানে ভালকৈ পৰা নাছিলোঁ ইয়াত মোটামুটি 3 দিন আহিয়ে মই ভালকৈ খোজ কাঢ়িব পৰা হৈছোঁ सिं सानाय आफादावरि सानाय मोदोम जरा सानाय आइजोफोरनि जेंना खर' सानाय बायदि बायदि बेरामखौ बे सेन्टाराव फाहामनाय जायो एसआइ निउर' थेरापि सेन्टारा चिरांनि बेंटल सापागुरियाव दं बे सेन्टाराव थानानैबो फाहामथाय लानो हानायनि सुबिदा दं जुदि नोंथाङाबो फाहामथाय लानो लुबैदोंब्ला नैबे मबाइल नाम्बार 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजोङै जगाजग खालामनो हागोन